खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 मे मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोनांथार खामानि मावनो लानायाव जेंना जेंसि सोमजिनो हागौ, गोसोखौ हमथानानै सोलिनांगोन। वृष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन, आय गोनां सान। मिथुन राशि। गेदेर हाबा मावनो लानायाव नखरनि मानसियानो हेंथा होगोन, गोसोआव जोबोद दुखु मोननांगोन। कर्कट राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। सिंह राशि। जिउनि गेदेर आनजादखौ उथ्रिसारनो हागोन, गोसोआव गोजोननाय आरो गोग्गानाय मोनगोन। कन्या राशि। मावनो लानाय खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआव जोबोद गुलाय गुजाय सानस्रि सोमजिगोन। तुला राशि। नोंथांनि मावफ्लांनाय गोरोन्थियाव बिमाया जोबोद दुखु मोननांगोन, नखराव गोजोन गैयै थासारि फैगोन। वृश्चिक राशि। हिनजाव लानो गोनां दङब्ला हिनजाव मोननायनि आसा दं, रंजा बाजानि सान। धनु राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, मोजां सान। मकर राशि। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ, रांखावरि बिथिङाव लोरबां जानो हागौ। कुम्भ राशि। इयुननि खोथाफोरखौ गोसोखांना गोसोआव गिनाय मोनगोन, उसु खुथुजोंनो समा बारलांगोन। मीन राशि। साननाय बायदियै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।